हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि गोख्रों फिनजाथाय थांनाय गोलाव साननिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोहोआव फैफिनो प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां बाथ्रा सोंखारिबोगासिनो दं। बेफोरबायदिखौ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों फिनजाथाय नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि थांनाय गोलाव साननिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोहोआव फैफिनो प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां बाथ्रा सोंखारिगासिनो दं। गोख्रों फिनजाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुननि सायाव नाबां जाबां बाथ्रा बुंनानैनो 17 बोसोरखौ बारहोलांबाय। बेफोरबायदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों फिनजाथाय नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुनखौ सोंखारिनाय गुबुनखौ गाग्लोबनाय बेखौनो राजखान्थि गेलेबोनायखौ नुबोगासिनो दं होननानै बुंदों हाग्रामा महिलारिनि सायाव प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर'नि गोख्रों फिनजाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुननि सायाव नाबां जाबां बाथ्रा बुंनानै 17 बोसोरखौ बारहोलांबाय। फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा जौगानाय खौसेथि सोलोंथाइ खामानि मावनाय बिटिआरनि जौगानाय बेफोरखौसो आसा खालामनांगौ। आथिखालनि बिटिआरनि सरकारा जाबायदि सोलोंथाइ जौगानाय खौसेथि बेफोरबायदि खामानि मावनाय समाव हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोआव लम्फ जम्फ खालामनाय थासारिया जोंनि बिटिआराव जायगा गैया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुनखौ सोंखारिनाय गुबुनखौ गाग्लोबनाय बेखौनो राजखान्थि गेलेबोनायखौ नुबोगासिनो दं। आरोबाव बुंबावोदि साननैसोनि उनाव हाग्रामानि दैदेननाय बिपिएफनि दखाना बन्द जानाया 100% रोखा। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाग्रामाजों लोगोसे कंग्रेस दोलोनि सायाव फिनजाथाय होदों प्रमद बर' बिथाङा। कंग्रेस दोलोआ थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो बिटिआराव जेबो गैया। कंग्रेसनि समावनो बिटिआराव गोजोन गैयै अशान्ति हिंसायारि थासारिया जादोंमोन। कंग्रेसनि समावनो बिटिआरनि बांसिन हिंसायारि जाथाया जादोंमोन आरो कंग्रेस दोलोखौ बुंनांगौब्ला गोबां बुंनो हायो। कंग्रेसआ बिटिआराव जेबो जायगा गैया होनना रोखा फोरमाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बिपिएफआ गावसोरनि फेलारखौ खोबथेनो थाखाय बायदिसिना खोथाफोरखौ बुंलाबायदों। नाथाय बिथांमोननि सिगां समाव बड'लेण्डनि जि सिमा बियो गहपुरसिम बारायाखैमोन, बैसिम गामि हाबाखैमोन। बड'लेण्डआव बेबायदि सान्थि फैयाखैमोन, बड'लेण्डआव बेबायदि जौगानाय फैयाखैमोन। दा बेफोरखौ बुंनो हायैनिनो बिथांमोना बायदिसिना पार्सनेल खोथाफोरखौ बुंनानै बायदिसिना सोंखारिनाय एबा गाज्रि बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा कुनु मोनसे बेबायदि मिशन दिन्थिनो हाया। जेफोर मिशनखौ जों लादों बेबायदि मिशनखौ बिथाङा कुनु दिन लानो हायाखैमोन। दिनै फरायसाफोरखौ आईएएस आईपीएसनि थाखाय फोरोंनाय, डक्टर इन्जिनियारनिफ्राय फोरोंनाय, दिनै फरायसालिफोरखौ मोजाङै फाहामफिननाय, बिनिफ्राय लानानै गोबां माखासे बेनिफिसियारि स्किम्सफोर हाजार खालामनानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि जों हाबाफारि लादों आरो बेखौ बिथांमोना बिथांमोननि समाव हायाखैमोन। दा नंखायनो गावसोरनि फेलारखौ खोबथानो थाखाय जोंखौ बायदिसिना अजद आरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ बिथांमोना थगायनो नागिरदों। बिनि बादै जेबो नङा। प्रिपारेसन दङ, बेवहाय जेबो जेंना गैया। इउपिपिएल बिजेपि जोंनि जि बिजाथि जागोन बेयो गोबां भटआव देरहागोन आरो बेवहाय बिपिएफआ कुनु कारनाव खाथियावबो फैनो हानाय नङा आरो बिथांमोना नैबे बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ हान्जाया कमप्लिटलि बन्द जालांसिगोन। हाग्रामा महिलारि डाঙৰীয়া তেনেকুৱা কথাবিলাক কৈয়ে আজি 17 বছৰ ৰাজনীতি কৰিলে। তেখেতৰ যিটো ৰাজনীতি ইয়াত নিজে কিবা এটা কাম কৰাৰ কথা নাথাকে। তেখেতে বেলেগক মানে আক্ৰমণ কৰা, বেলেগক বেয়াকৈ কোৱা, সেইটোৱে তেখেতৰ ৰাজনীতি কৰাৰ মূল মানে পন্থা। গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পৰা আপুনি বেলেগ কথা আশা কৰক। স্কুল কেনেকৈ বনাব, কলেজ কেনেকৈ বনাব, সমাজখন কেনেকৈ আগবাঢ়ি লৈ যাব, শান্তি প্ৰতিষ্ঠা কেনেকৈ কৰিব, আমাৰ বিভিন্ন এণ্টি ছ'চিয়েল যিবিলাক এক্টিভিটি, অসামাজিক পৰিৱেশৰ পৰা সমাজখন কেনেকৈ উদ্ধাৰ কৰিব, এইবিলাকৰ একো কথা শুনিবলৈ নাপায়। তেখেতৰ খালি কোনোবা বেলেগক টাৰ্গেট কৰা, বেলেগৰ প্ৰতি বেয়া কথা কোৱা, সেইটোৱে হাগ্ৰামাৰ ৰাজনীতি। চ' আজিৰ সময়ত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ভাৰতবৰ্ষখন বিশ্বগুৰু কৰিবলৈ আগবাঢ়ি গৈ আছে। আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই অসমখন ভাৰতৰ ভিতৰত উন্নত ৰাজ্য হিচাপে গঢ় দিয়াৰ কাৰণে কাম কৰি আছে। তো এনেকুৱা সময়ত আমিও বিটিআৰখন আগবাঢ়ি লৈ যোৱাৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি, বিভিন্ন প্ৰগ্ৰামবিলাক আমিও কৰি আছোঁ। চ' এনেকুৱা সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো সস্তীয়া ৰাজনীতি ইয়াৰ কোনো জেগা নাই। গতিকে বিপিএফৰ আজি যিটো লম্ফজম্ফ কৰি আছে, কেইদিনমান পিছত দেখিবলৈ পাব যে বিপিএফৰ দোকানটো 100% বন্ধ হৈ যাব। বহুত বছৰ কংগ্ৰেছ দেখাই নাই। ইলেকশ্যন আহিলে এজন দুজন এটা দুটা মিটিং কৰিব, ইফালে সিফালে কৰিব আৰু তাৰ বাহিৰেতো কংগ্ৰেছৰ একোৱেই নাই।
কংগ্ৰেছৰ শাসনকালতে BTCত মেক্সিমাম অশান্তি হৈ আছিলে যি সময়ত কংগ্ৰেছৰ অসমত শাসন আছিলে দিল্লীত শাসন আছিলে সেই সময়ত BTCত সদায় মানে হিংসা পৰিস্থিতিবিলাক বিনষ্ট হোৱা এই কথাবিলাক আজি আমাৰ মুখ খুলিলেতো বহুত কথা ক'ব পাৰোঁ গতিকে কংগ্ৰেছৰ ইয়াত কোনো স্থান নাই কংগ্ৰেছৰ কোনো স্থিতি নাই ইয়াতে তেখেতসকলে এনেই ৰাজনীতি কৰিব লাগে কাৰণে আহি পেলাই লম্ফজম্ফ কৰিব ইয়াৰ বাহিৰে একো নাই